हेलो नोंसोर मिथिगौना जोंना प्राइभेट पार्ट्सआ गथ' जोनोम होखांनायनि उनावल' लुज जालाङा गोबां रिजनावबो प्राइभेट पार्ट्सआ लुज जालांनो हागौ जेरैहाय गोबां एक्सारसाइज खालामोबा गोबां खेला दुला गेलेयोब्ला आरो जों गामिनि आइजोफोरा मा जायो साइकेलजोंसो बांसिन लामा हान्थिनो नागिरो स्कुल कलेज थांनायानो जा हाथाय बाजार जानायानो जा थ' बेफोरबायदि रिजनाव जोंना बैसो जायैयावनो प्राइभेट पार्ट्सआ लुज जालांनो हागौ ओमफ्राय दानिया प्राइभेट पार्ट्सखौ टाइटिं खालामनायनि गोबां प्रसिडिउर दंसै गोबां क्रिम जेलबो ओंखारसै मार्केटाव खिन्थु जानला मानला क्रिम जेल इउज खालामनो नाङा प्राइभेट पार्ट्सआवहाय खारन बे प्राइभेट पार्ट्सआ बिराद सेन्सिटिभ जायो जानला मानला क्रिम इउज खालामफ्लाङोब्ला साइड इफेक्ट जानायनि गाज्रि बेमार जानो हागौ बेनिखायनो नों सानफ्रोमबो ट्रास्ट खालामनाय मोनसे ब्रान्डनि क्रिम जेल इउज खालामनांगौ आं दा नोंसोरजों शेयार खालामनो नागिरदों आंनि ट्रास्टेड बेनो जाहैबाय इभारटिनि Yonilife Revitalizing Gel बे 100% नेचारेल GSO ISPO सार्टिफाइड मोनखानाय बेखौ फुङाव आरो हराव फुननो नांगौ प्रेगनेन्ट आरो पिरियड टाइमाव बेखौ फुननो नाङा गथ'फोरनिफ्राय गोजानाव दोननो नांगौ डिसक्रिपशन आरो कमेन्टआव बिनि लिंकखौ होनानै होदों थांनानै अर्डार खालामना लाहैबानो जाबाय बाय बाय